Hello friends, आरोबाव नै फैबावलायबाय दिबिका ब्रह्मआ मोनसे फिसा भिडिअ लानानै थ' नायदो जों दा दंफैयो स्मल फिंलेन्डआव Oh my god! Wow! जोंना फिंलेन्डआनो ओरैबायदि खम दुखुनांथावनो दाखालि जि दङमोन जि जेरावबो बारजोबदोंमोन ओमफ्राय मा मोसौआनो जाजोब्बाय अयनाय दुखुनि बाथ्रा होमबाबो जों फिसायावनो बेरायफैबाय आरोना हमसे फट' लानो नेगासिनो आंखौ ओमफ्राय बिसा बैग्रि जागासिनो ओमफ्राय आंहा नै ब्लग लागासिनो नालाय एकदम फट' लानो साजायगासिनो जोंना फिंलेन्डआनो गैला अयनाय खम जाबाय मोसौआनो जाजोब्बाय फट' लादों मालाय आं थैसिगोन नालाय नै जोंहा फट'ग्राफारा नालाय हायदो ओमफ्राय जोंहा बर'नि फेमास एक्ट्रिस बियो हेलेना दैमारि नुवाखै स्मल फिंलेन्ड जोंनियावबो दङ बिथांखौआव हा बे बिदिनो नङा अनसुसो अनसु ब्रह्म बेयो अनसु माने बेहा जोंहा हेलेना दैमारि ओमफ्राय जेनेफारा ओइ नै माबागासिनो जेनेफारा ओइ नै थागासिनो सोरथो माबासो बियो मा होनलाय सोरथो बावबायनोलै सोर बिलाय फेन्सिसोनो फेन्सिया जोंना नेगासिनो फट' खेबनो ओइ नै फट'ग्राफारा खेबख'नो हायाखै जोंहा अनसु ब्रह्मआ ओमफ्राय नै हेलेनाखौ खेबगासिनो जा साइज नुयो ग्रिन पिंकनो ओरैबायदि मोजां नुयो होमबा बे बाक्सानियाव ओरैबायदि समायना नुदों बे मालाय जि फट' लादों दा बेनोसै जोङो बेयाव बेरायफैनायाव संख्रि बानलु देना लाबोखादों बैग्रि जानो होननानै दा बैग्रिबो जालांगोन जोङो मेथाइबो दङ मेथाइबो जालांगोन जोङो ओरैनो बेरायथावथाव बैग्रि मेथाइ जानो होननानै फैबाय आरोना ओरै थास्लायस्लाय दिनै सानडे नालाय हाल्लासो सयथिबो दा फेसबुकाव नायदो थुलु ब्रह्म सुषमा ब्रह्म अनसुलि ब्रह्म अयनाय फेसबुकाव नोगोर प्लं आपल'ड होसिगोन बिसोरो एबार नै जोंहा नैबेखौ सोरखौ नांगौथाय दिबिका ब्रह्मआ एबार दिबिका ब्रह्मआ खेबजासिगोन जोंहा दा जोंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोना नायबाय था फिसा भिडिअ बिदिनो आगारो जेरावबो गोजानाव बेरायहैनो मोना नालाय बेनिखायनो जोङो नैबे गामिनि स्मल फिंलेन्डआव फैबाय आरोना उपाय गैया गोजान बेरायहैनो थांनो हाया दुखुनि बाथ्रा ओरैनो थास्लायस्लाय जोंहा जालाबायखो एरबाय Hey guys, दिनै बे बेरांगावनि ओनसोलाव थानाय मोनसे फिसा मा होनोमोनलाय फिंलेन्ड जायगायाव जों बेरायनो फैदों आरो स' दिनैनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडबा ओमफ्राय दे इंलिस बुंदो आंनियाव इंलिस राव दंना ओमफ्राय दे ओमफ्राय जाय फैनो गोसो फैनो हागोन आरोना नायनानै ओमफ्राय beautiful is green ladies house is coming we are going to camera is photographer green ladies house is coming we are going to camera is photographer Nay, buंदो लोगोफोर दिनैनि बे स्मल फिंलेन्डआव फैनानै नोंथाङा मा मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों मानोना फैनो गोसो जानानै फैनो होनबाय थानायखाय आं सोंथि फैनाय जादों ओमफ्राय नोंथाङा मा मोनदों? आंथ' मा होनबावनो हायाव दं ना अख्राङाव दं ना गोजौआव दं बेफोरखौ एसे बै हाइटफोरियासो मिन्थिगोन बायदि मोनबाय आङो सिरियालाव बेस्थ' मोसौखौ खेबखानोसै नायबाय था जोंनि भिडिअखौ माने फिंलेन्डआ मेरला दंमोन ओमफ्राय मा होनो मोसौआनो जाजोब्बाय थ' नायबाय था लोगोफोर जोंनि भिडिअखौ ने एसे गोनां ओइ आयु अयनायलै आयु फट' खेबनाया नुबाय फट'ग्राफार आं थैसिगोनसो आरे बाबा आयु already post
जाबाय नों मायाव दंफैयो फिनलेण्ड अबेयाव जायोमोनलाय बिहांगाव नै ओरैहाय ग्रिनलेण्ड फिसा ग्रिनलेण्डआव दङ नै ग्रिनलेण्डआव दङ संख्रि बानलुखौ जाजोब सानखो नोङो फैनानै आङो माबा आरो माखासे फट' लागासिनो ओमफ्राय आं मा खालामनो बे फानलु संख्रि देनानै लाबोनायखौनो जानांबाय आरो दिग्रा सारमान खोन्थाखै नै बे देदों संख्रि बानलुखौ जानोबा आंखौ लांहर सुषमा स्वराज नै जाग्राया ओमफ्राय जोङो दङ नै दा फिनलेण्डआव ओरैबायदि समायना नुयोना हास्राबानो दिस्टार्ब नै नोंखौनो नागिरो सना नोंखौनो नागिरो नोंखौनो नागिरो सना नोंखौनो नागिरो फुंबिलिनि सुदेम बारा बे नै मालाय फट' खेबजादों बा एक्ट्रेसजोंलाय सोर हानो आरो जोंथ' साइडआवसो खेबजायाबो नुवाखै उन्दुलायनानै खोमायाव एम्फौ हाबलायलायसै बा नुबाय नै खेबग्राया सोलादो ओरैबायदि मोजां 10 थाखानि साबोन थरसे थांसैलाय दख'नायाव नै मस्ति खालाम फट' भिडिअ बायदिसिना लानानै नै लास्टावहाय जोंहा एसे मेथाइ लांदोंमोन ना बेखौ जाबाय आरो मेथाइ लांनायखौ जानानै ओमफ्राय बैग्रिबो जाबाय ओमफ्राय बैग्रि जाखांनानै तमाम मोजां डान्स खालामगोन जोङो नोंथांमोना नायबाय था लास्टाव डान्स खालामनायखौ जा मोजां खालामखादों आरोना इन्टारेस्टारमोनलै लोगोफोरजों थाबालाय ज' इन्टारेस्ट जाखायोना ना थ' गाज्रि दामोन दै जोंनि इन्जय खालामनायखौ ओरैनो टाइम पास आरोना बेलासे समाव बेरायहैबाय बेखायनो ओमफ्राय आंहाथ' घरिया थांजेननायावनो गोलैनानै आखायाव गांलाय घरिया गोलैनानै टाइमानो खारला टाइमानो बेयावनो थागासिनो खोमा दख'नायाव नांथानानै गोलैदों बोरैबा थल्ल'नो ओमफ्रायथ' नायबाय थादो जानाया जादों दाउखौ नायखाया केमेराथिं थ' नायबाय थादो मानसिफ्रा मावबाय थाथारा मावबाय थाथारा kurang दा जोंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनगोन कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ओरैबायदि टाइम पास माबायदि मोसागोन बानलु आलौनानै मोसानाय जादों लोगोफोर बानलु जिखियानो जाया मानो नोंसिनि अननाय मोनबानो जोबोद गोजोननाय थागोन नोंसिनि अननाय ओरैबायदि बानलु आलौदोंमोन ना ओइ दे जोंखौ नालाय बैरा नालाय उनसुलि सेमसेन्द्रेस दे बुंना फिनदो सेमसेन्द्रेस बुंना दे दा जोङो नोंसिनि अननाय मोनोबा जोबोद गोजोननाय थागोन नोंसिनिसिम आरो आसा खालामो नोंसोरो जोंखौ अनसायबाय थागोन आयौ आयुष्मान बुबु थ' गाज्रि ना मोनसे लोगोफोर जोंनि मस्ति खालामनायखौ टाइम पास गोदोनिफ्रायनो जों बिदिनोखा
जों दासिमबो गासिबो लोगोफ्रा जोंना हाबा जाजोब्बाय जोंल'सै ओमफ्रायथ' बेनोसै मा बुंबावनो आरोना नोंथांमोननि अननायावसो गासिबो मोनाबाय थांसै जोंखौबो जा मोजां मोनदों ना गुफुर बेखौनो बांसिन गुफुर नुदों जोंनि नागिन डान्स मोसानायखौ नागिन डान्स मोसानायखौ जोंनि नागिन डान्सखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव बुंदो स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोननाय जाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय खुलुमबाय लाभ इउ गाइस लाभ इउ लायदों टाटा बाय बाय आयु